रायजोफोर दिपेन सारा मोनसे गोदान आपडेट होदों आरो बे आपडेटखौ आं नोंथांमोननो फरायनानै खिन्थालांनो गोसो जायो जाय लिरनाय राव सारा बाव लिरदों जे बिसायख'थिनि सिगां सानदोंमोन आरो सावरायनाय जादोंमोन गिखांदोंमोन थारैनो बिबार एबा दिसपुरा क'क्राझारखौ दखल खालाममारसिगोन नामा जोंनि ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक द'थि फारिलाइखौ बा 6 शेड्युलखौ सेनानै लागोन फोजोबस्रांगोन होननानै नाथाय दिनै थासारिया आलादा गुवाहाटी हाइकर्ट बुंदों बिटिसिआव 4 लाख बिगा ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक हायाव इलिगेल एनक्ल'जार दं नाथाय खोथा मथे दारि गोलावफोरनो हा होगोन ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक दखल खालामग्राफोरखौ एभिक्सन खालामा दिनै बिथांमोननि गोहोआ बांबाय 7 देरहानानै गिबि जारिमिन सोरजिबाय फारसेथिं गिनानै बेराफारसेथिं गाब्र'फैबाय फैगौ 10 बोसोरनि गेजेराव बड'लेण्ड बिटिसि आरो नैथि धुबुरी जानायनि लामायाव बड'लेण्ड बिटिसिआ बिसोरनि सुबुं अनजिमाया 38% जाहैयोब्ला ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि कास्टलेन्ड ग्रेजिं लेन्ड वाटार बडिसफोरखौ राजखान्थि कमिटमेन्टनि मुङाव हा होनाय जायोब्ला माखासे चेप्टारफोराव फोसावदों 10आ बंग जागोन बेखौ लिरदों थ' बेफोरबायदि गोलावै माखासे दारि गोलावफोरनि खोथाखौ लानानै साननानै दिपेन बर' सारा खोथा बुंदों फोरमायदों ससियेल मिडियानि थ्रुयै बे जाहैबाय लिरनाय रावै आं बेखौ खुगा रावै नोंथांमोननो फोरमायबाय एसे नोंथांमोना एनालाइज खालामबानो जाबाय जोंथ' खौरां फोसावग्रा हिसाबै जायखिजाया लिडार जायफ्रा माखासे समावहाय माखासे पजिटिभ नेगेटिभ फोसावब्लाबो जों फोरमायो बेखिनि आरोना रायजोफोर नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जाबाय आरो इयुन समावहाय खौरांखौ होलांबाय थागोन।